जौगाथायखौ मावनायाथ' सरकाराव थानाय साफ्रोमबो सरकारि मानसिफोरनिनो दायित्वखा मानोना गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम बा बिटिआर गभर्नमेन्टनि गुबै दायित्वआनो जादों जोंनि भारतीय समाज आसामिस समाज आरो जों बर'लेण्ड समाजखौ जौगाहोनायनि मेन इसु गतिके बे खामानिखौ जोङो मालाबाबो खिरफिन खालामालासेनो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बानजायनायाव जोंनि सरकारनि साफ्रोमबो इएम एमसिएलएफ्रा गावबागाव खामानिखौ मावगासिनो दङ आंनियाव गोबाव समनिफ्राय आङो फिथा हानो मोनाखैमोन गोबां बेस्थ'तानि थाखाय मैया दिनै आरो गाबोन बे सानथामखौ अपेनिं खालामनायनि खामानिखौ जों लाजोबदों अब्लाबो हाजोबनाय नङा जेखियानो जायाथों समाजनि खामानि मावनो मोननानै समाजा आंखौ दैदेनहोहरनायनि थाखाय आं हामबाय होनदों जोंनि 14 नं चिरांदुवार बियाबनि रायजो राजा बिथांमोनखौ आरो हानायमानि जोङो समाजनि जानानैनो खामानि मावलांबाय थागोन। ओरैनो मैयानिफ्राय लानानै दिनैसिमाव बबे ओनसोलाव बेसेबांथासो लामा दलांफोरखौ बेखेवना गोबांथार दङ बुंनो थाङोब्ला आं माने इएमआ बेयाव दङ हिसाबै माने एसे गुबुन समस्तिफोरनिख्रुइ बारा होनाय जादों गतिके आं बिबांखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंला गोबांखौनो होनाय जादों आंनिफ्रायल' नङा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायल' नङा PWD, WPT, PNRD, एग्रिकालचार बेनिफ्राय वाटार रिसोर्स बेनिफ्राय सयल कनजारभेसन ओमफ्राय PHC बेफोर डिपार्टमेन्टनिफ्राय अजस्र खामानि फैगासिनो दङ स्पेसियेलि PWDखौ जोङो हामबाय होननांगोन मानोना देग्लाय 14 नं चिरांदुवार बियाबावहाय मोनथाम गिदिर दालां जागोन मोनसेया अलरेडि अनगयिं प्रसेसआव दंखायो बेंटल सेरफां आरो बेंटल VCDCनि गेजेराव मोनसे दैसा दङ बे दैसानि सायाव बाखि आरो मोननै जाबावसिगोन बेनिफ्राय दिनैनिफ्राय जोंनियावहाय गुडविलनि मोनसे लामा 4.5 किल'मिटार जाबावसिगोन गाबोन समफोरनिफ्राय आरोबाव 15 किल'मिटार ब्लेक टपिं MLA बिथांनिफ्राय फान्ड फैदों बेबो जागायसिगोन आरो साननैसो उनाव खुंग्रिं प्राइमारियावनो 10 किल'मिटार ब्लेक टपिं सिबसारनिफ्राय फैगोन गुडविलनि जानानै गतिके जोंनाव अजस्र खामानि जादों आरो जागासिनोबो दङ जों बेवहाय कमप्रमाइज खालामा खामानिनि बेलायाव जोङो नुनो मोनो जे नोंथांनि समस्तिनि जेसेबांनाखि गोथौ गोदोसोनानै थानाय गामिफोर बा गामिनि लामाफोर बेखौ नोंथाङा फ्रायानो मावनायखौ नुनो मोनदों बा नोंथाङा नोंथांनि समस्ति बै गोथौ ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौहाय नोंथाङा माने गुबै दं नामा बिसोरनि सायाव गुबै खोन्थाया माइ गाब जुजाय खालामनायनिथ' बाथ्रा गैया थांनाय 17 बोसोरावहाय NDBनि सोमावसारनायनि थाखाय BPFआ साहा ओनसोलाव खामानि मावनायनि मुङाव सेंसन खालामदोंबाबो खामानिखौ मावालासेनो फैसा जानायनि थाखाय साहा ओनसोला डेभेलप जायाखै माने NDBखौ दुसिनानै बिथांमोना खामानि मावनो हाया मानो हाया होनना बदनाम खालामनाय फैसाखौ जाजोबदों जायनि जाहोनाव साहा ओनसोलाव डेभेलपमेन्टआ जाखायाखै जायनि जाहोनाव जोंनि सरकारा साहा पार्टखौ बांसिन गोसो होदों ओमफ्राय मोनसे खोथा सार नोंथांखौ बै माखासे माबाफ्राव ससियेल मिडियाफ्राव जों नुनो मोनो बे फेरेंगाया मानो 17 बोसोर रायखांबाय थायो होननानै बुङो बिनि सायाव मा बुंगोन सारा मानि थाखाय रायखांनाय जायो सारा माने लाजिनाय मोनदों बाथ्रा बर' समाजाव मोनसे बाथ्रा दं दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो दायनाथ' गैया नालाय लेखा गोरों दायना बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया क्रिटिसाइज जाय मानसिया जाय पार्टिया क्रिटिसाइजखौ एक्सेप्ट खालामनो हाया बियो समाजनि जानानै मावनो हाया दाखालि फानिराम बिथाङाबो मा 17 बोसोर बुंबाय थायोब्रा होननानै एसेमब्लियाव बुंदों आसलथे बिथांमोना लाजिनांगौ मानोना खाम्फाया 15 बोसोर डिपुटि चिफ जादों 2 बोसोर EM जादों खाम्फानि जायगायावनो नैबेवहाय मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय बे जायगानि हाखौ बिथांमोना दिनै जुरिब खालामाखै
जोङो बे 16 तारिखनि गेजेराव बिनि सिगां 16 तारिखनि सिगां जोङो रानिखाता नर्थ रानिखाता मा गामिमोनथाय मोनथाम गामि बे गामिनि रायजोफोरनो जोङो हाखौ सुनानै जोङो गथायना होनो नागिरदों बेफोर जोंनि मोनफा मोनफा एसिभमेन्ट बेखौ बुंबा लाजिनाय मोनगोन आरो खाम्फाखौनो रायखांबावनोसै आं खाम्फा होन जेम्स होन बिथांमोना जेम्सआथ' निसिमानि इएममोन 2008आव खाम्फाया जादों सेकेन्ड बस BPFनि माने बिथाङा जेब्ला मा होनो कौरब पान्डबनि दावहायाव पानिपतनि दावहायाव दावहा नांनो थांदोंमोन अर्जुननि मा होनो रौरोथोन हमग्राया सोरमोन मिथिगौ कृष्ण नङामोन होनबा कृष्णजों अर्जुनजों जेरै माबा खालामनानै प्रजेक्ट खालामनानै इस्टिमेट खालामनानै पलिसि खालामनानै दावहानि गासैबो स्ट्रेटेजिखौ लानानै जेरै पानिपतनि दावहाखौ मावदोंमोन खाम्फाजों हाग्रामाजोंनो अर्जुन आरो कृष्ण जानानै बर'लेण्डखौ दैदेनबोदोंमोन आरो बिथांमोनानो जेरै मा होनो कुरु बंस'खौ धंस' खालामदोंमोन चन्दनमोनजों लोगोसे खाम्फा आरो मा होनो जोंना हाग्रामाया बर' बंस'खौ धंस' खालामनो नागिरदोंमोन गोबां जाहोन दं आंनाव A to Z रेकर्ड दंजोबो बुंनांगौ जायोबा जों बुंगोन MP इलेक्सननि सिगां दा बुंथ'वा दा मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों खाम्फाया लाजिनांगौ 17 बोसोराव मा मावदों होनबा जोंना फानिरामा लाजिनांगौ 17 बोसोराव मा मावदों होनबा जेम्सआ लाजिनांगौ मानोना 2008आव 2045 मायथाइयावनो रायजो जाबोनाय बर' गामि राङि जराखौ 2008आव बिसोरो फरेस्टआव हाखौ सोफिनबावदों नेसनेल पार्कआव जायनिफ्राय दा बर' गामिया दा होखारजाजोबसिगोन इलेक्सन खालामनानै दा बेखौ बुंबा लाजियो मानो 17 बोसोर रायखांदों होननानै 1964 मायथाइयाव मियादि फात्ता गोनां ननके काहितमा होननाय मोनसे हालाम मोनसे VCDC जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव मा होनो नेसनेल पार्कआव सोदों हाजार पइन्ट दं जोंनाव बिथांमोनखौ जों जुदि कुरु बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रा होननानै बुङोब्ला बर' बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों BPF जायनि जाहोनाव जों 17 बोसोरखौ रायखांनो गोनां जायो जेरै कुरु बंस' होनोब्ला जोङो पानिपतनि दावहाखौ रायखांनो गोनां जायो सार मोनसे कुइसन सार एगेन्स्ट पार्टिफ्रा गोबां दिनै बे UPPL सरकारखौ खामानि मावाखै होनना बुंबाय थादों बेखायनोथ' आं फिथा होदों थारमाने बिथांमोना फिथा हायाबा बोरैबा मोनो नालाय आगोलथ' बिसोरो MGN रेगानि खामानिखौ फिथा हायोमोन गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो गावनि नामावबो आयुवाय न' लायोमोन उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो होदों नेक्स्ट टाइमाव उमुङा देरहानाय नङा होनना बुंबाय थायो फैथोंसै आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा MP गेलेगोननो मस्ट वेलकाम हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं MP गेलेनो आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो फानथों जोंना जेन'बा बिराद खस्थ'नि गेजेरजों भुगिनांनाय आरो माने जों दा खस्थ'नि गेजेरजों बारग'नायखाय जोंहा सारनि सायाव रोजा रोजा बिराद गिदिर साबायखर थाबाय आरो जों बे लामाखौ मोननाय हिसाबै हाब्रु माने गारि मथर खारजाया बेमारि जेन'बा गारि मथर सोनो मोननायाव जोंहा खस्थ'मोन दा बेनोसै आरो माने मोजां मोननाय हिसाबै बे लामाया बालाजाहार बेरेंसिगुरि मोनसेल' गादेरा आरो गादेरजोबो गामि दरथाम दरब्रै टाउनाव थांनो थाखाय बे लामाजों ओंखारनांगौ जायो नामा नोंथां? टाउनाव थांनायाथ' ओरैहाय थांबा मोनहैयो ओमफ्रायो बे बेरेंसियाबो दालां गैया हिसाबै माने जों बेजों थांनाय जाया आरो बिदिनो बैजों थांबाय बालाजाहारजों ओमफ्राय ओरैहाय थांबा नै ओरैहाय ओरै गादेरबाय बिदि आरो बेखौ 2 नं सालबारि होनो औ 2 नं सालबारि मुराफारा होनो आरो आं गिबियावनो निउस्लाफोरखौ आं बरायग्रोबाय दा खोब मोजांखौ मोनदों जोंना रायजोफोरा माने गोदो जोंहा BPFनि समाव जोङो एथ'ग्राम मानि जोङो स्किमबो मोनखायाखैमोन आरो बेबायदि जोंहा अबस्था बिराद गाज्रिमोन लामाफ्राबो कालभार गैयामोन गथ'फ्रा स्कुलाव थाङो फैयो दिगदारमोन बारलांनोबो दा सारा अननानै जोंनि बे नर्थ बेरेंसिगुरियाव अननानै फिसाबाबो जोंखौ हरबाय गोजोननाय मोनदों जोंनि रायजो राजाफ्रा ओरैनो मा गामि हाबलाङो बे लामाजों बे गामिजों ओरै निज्लागुरि थांबाय औ निज्लागुरि थांबाय आरो जोंनि गथ'फ्रा बै निज्लागुरियाव फरायहैयो माखासे नर्थ बेरेंसिगुरिनि स्कुल दङ बैहाय बाव माखासे फरायो आरोखि
थांलाय फैलाय दखानबो दङ दखानावबो थाङो बेहाय दखान जानो बेजों थांखायो सरकारखौ मा बुंनो सानो सरकारफोरनि सायाव जों जेबो बुंनो साना सोरखारा मोजाङै जों सरकारजों जे फुरा सापर्टखौ खालामगोन आरो सारा बिदिनो उननि लाइफआवबो जों देरहाबाय थाथों जों बेफोरबायदि सारखौ जोंनो नांगौ